गैया माइ हादों माइखौनो हानो रोङालै आनिलै माइ हानोबा फै हाब्रा मानो हायालै सोर माइ हानो नोंसोरो माइ हानो रोंना रोङालै नङा आंबा ट्राइ खालामदों हानो फार्स्ट टाइम दाख्लै फार्स्ट टाइम हालौबाय बे फार्स्ट टाइम माइ हानाय मा मोनो जानो जानो हायालै आं माबानो नागिरदों मोनसेखौ बोरै थेबो मिथिगौ ना बेखौ ओरै लाबाय ओरै खामबाय ओरै फिदिंबाय ओरै खामबाय ओमफ्राय बेयाव ओरै सोरबा अस्टार बा मिनिनाङा दे मानो होनबा फार्स्ट टाइम नालाय जाबाय खथ्थ' मोजां ओमफ्राय दोनबाय आरो मिथिबावदो स्पिडआव होनांगौ ना ओंखायनो मोनसे मोनसे जाबावबाय मोनसे जाबायलै आंथ' हाखायाखै आं आदैमोन हानायावसो फैदों दे मा मोनदोंब्रा आनि नोङो ओइ आनि मा मोनदों नोङो मा मोनदोंलै हा ओइ दुगि मा मोनदों हा अबावलाय गुमा मोननांगौ मोनगोन ना नखाय मा होनो बिदिखौ नै एकदम नायदो नै जोंना जायगाया बै बे लामाखौ मोनसे गुफुर नुदोंना बे माइ बायदि नुदोंना बै बे नैबे माइखौ गारना बै मोनसे माइ मोसौ नुहुरनाया बेनिफ्राय एसे थांबावसो बेथ' लामाबावसो बेनिफ्राय एसे थांनानै बिनिफ्राय बै बे औवासिममोन बै औवाया बेलेगनि जाबाय आरो औवाखिनिया ओमफ्राय बिनिफ्राय एसे औवाखौनो हमखा डाइरेक्ट औवायाबो जोंनिमोन आरोना ओमफ्राय दा खावसे बेलेगनि जाबाय दा खावसे न'निनो ओमफ्राय बिनिफ्राय फुरा एकदमबारे ओरैथिंजाय मा होनदों माखौ नायनो देब्रा थोद मा मिनिब्रा नोंलाय गाज्रि ना दे बेयाव जिरायलाय हाय लोगोफोर माबोरै खबरा जोंहा आइ बाबा माइ हानायखौ नायफैदो हाय